हाय लोगोफोर। हेलो फ्रेंड दोस्तों। देखिए आज के वीडियो बारे में बताने जा रहा हूँ। पूरा गार्डन, करीमनगर गार्डन। वाह माथो डेन्जार ढिंटानाना जोङो गार्डेनाव हाबबाय आरोना, जों बेरायनो थांगासिनो दोङो। अरे बाप रे, ये क्या चीज है रे? देख देख देख। वाह, आप लोगों को पता होगा ना, इसलिए मेरे को नहीं पता। कितना अच्छा लग रहा है यार, मस्त। देखो हमारा फ्रेंड पूरा घूम रहा है इधर उधर। लाभ किनार नाइस। हेलो सोमखोर, बोरै दं? मोजां ना? आदसा, दे मोजाङै मोजां। बाहागोआ होगासिनो रेकर्डिं खालामनाया जायाबाबो नायदो जाबदोब्रा लाफि जाबा लाफि ऊपर चढ़ता रे सीधा। हाय लोगोफोर, बोरै नांदों नाय। हाय बोरै नांदो खोन्थाहरदो लोगोफोर। हाय गाइस, नोंथांमोना बोरै मोजां नांदोबा? मोजां जादों जोंनिखौ माबायदि नुदों इउटिउब खालामनायखौ लोगोफोर? गोदान हाय मोजां नांदोबा लाइक खालाम, शेयार खालामदो। नोंथांमोना शेयार खालामनो, लाइक खालामनो दाबाव। खोन्था तेलेंगाना स्टेटआव जों बेरायगासिनो दं दा। मोजां नुदों नुवाखै? Thank you so much. Wow, nice, beautiful. नावबो दङमोन, नावा फिसा एसे, बेनिखायनो गाखोनाय जाथ'वासै। दायो देखायगासिनो जोङो नावाव गाखोनाय एसे थांगासिनो दङ आरो दंबावो। जोंना लोगोआ नाहरदो हनै अबाव दङ। लाभ किनार। हाय बागे। जोबोद मेंबाय, गरमथार आरो जोबोद दै लोंगासिनो जोंना लोगोआ। Hi, feeling is guys. Hyderabad, Telangana State, Karimnagar District. नै जोंना केमेरामेना बसा रेक्टर गाजोलाबावसोलै नै जोंना हंलाथिया। हाय फ्रेंड्स, कैसा लग रहा है? पूरा अच्छा लग रहा है घूम के, सारा जमाना घूम रहा है। ओह ये क्या है? देख क्या चीज है ये? कमान ये पुराना वाले। लावजोबनायखौ लानानै फैदों माने हाय लोगोफोर, हाय बोरै दं नोंथांमोना? बोरै नांदों बेराय जोबोद मोजां नांदों नङासै होनबा? दिनै गार्डेनाव फैनानै, करीमनगर गार्डेन डिस्ट्रिक्ट। गारि दं बेयाव, गारि सालायनो नामा? लाखिदो जालालै नोंलाय, लाखिदो जाला। Oh my god, thank you. जोबोद गिबाय आंथ'। आयु जा खर' गिदिं खाबायना आरो नै जोंना लोगोआ गाखोगासिनो। नायदो बरिया। बोरै नांदों? चलो उधर और फिर से घूमना है, बहुत मजा आ रहा है। नाव गाखोनो थांगासिनो। थांथ'वाखै, दा एसे दंबावो बेयाव। बियो ट्रेन आरोना, ट्रेन गाखोनोबो हायो नै जोंहा आदैया। आइनै हाय गेलेगासिनो नै। जोबोद मोजां नाङो, समायना जायगा। बिउटिफुल। दायो जों ओरै दोङो, दायो हाय लोगोफोर, हाय नै दैखौ नुहुरहांबाय, बेनो दैया जोंहा। आरो लोगोफोरा मोनहैजोब्बाय। आंनो लास्टाव माने एसे बाहेरायाव थांदोंमोन, माने बिजि जादोंमोन। नायदो लोगोफोर, जोबोद गोजौआव मोनफैबाय, ओरैजाय गाहाय। दायो जों गोजौआव आरो थांगासिनो।
Nih, जोंना लोगोफोरा गासिबो नुदों नुवाखै बेसे गोजौ ओमफ्राय बेसे खायफ्रालि जोंसो मिथिगौ जोबोद जोबोद समायना नुदों जों गाहायनिखौ ओमफ्राय दायो नायदो सागरा हाय जोबोद जोबोद मोजां नांदों बेरायनानै ओरै सागर नायनानै जोबोद जोबोद मोजां नांदों लोगोफोर जोङो नै दायो नाव गाखोनो थांबाय नै लोगोफोरा थांबाय नुदोंना लोगोफोर दायो नाव गाखोनायाव नावआव फैबाय जोङो नाव नङालै जाहाजसो जाहाज सरि लोगोफोर बावदों आंबो मासो आंबो एसे रोङा नालाय आच्चा सोंगोन गाखोना गाखोनो मोजां नांदों नाङाखै हा अ नंगौ नामा दे बिदिब्ला नै जोंना लोगोफोरा गाखोदों हाय बोरै नांदों हाय रायजो दैयाव फैगासिनो फै दासो wow बरिया पुरा बोरै नांखो हाय लोगोफोर दानिया नै थांनो नागिरदों आथिङानो साजोब्बाय जुथा गानै गानै नै केन्देल फुनानै सालायगासिनो आं नै लागाव खादों फाग्लासो जों साबा गाखोदों हाय जों नाव गाखोबाय हाँ अच्छा लगा है ना पूरा मजा चल रहा है आज के वीडियो बारे में पूरा पैदल मारो दे हाकेब लागाय दो जोंना जरावनो जरलै लागाव सिगाङाव नाहरदो आरो बेसे गोजान दं नै हाग्रा बै जंगलाव थांनायासो गैया